लोगोफोर आं अबंसा बसुमतारी आरो नोंथांमोना नायगासिनो दङ आंनि चेनेल आई लाभ अबंसा दिनै नैथि खेबनि थाखाय आङो बेसिम फैदों नैबे जादों उदालगुरि डिस्ट्रिक्टनि अल बड' स्टुडेन्ट इउनियननि जि गोल्डेन जुबली फालिथाय सेकेन्ड इयारावथ' भिडिअ आपलोड होनाय जायासै दिनै थामथि सानाव आङो दिनै फैदों बेहाय नैथि खेबनि थाखाय आगान आरो दिनै माने मोनाबिलिनि भिउखौसो आं नोंथांमोननो दिन्थिगोन जेरैनो माने अबस्थाया गाज्रिखा आरो नै हाब्रुआ लोगोफोर ओरैबायदि हाब्रु माने आयु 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 अखाया सेस स' फ्रेन्ड्स दायो आङो माने हाबहैगासिनो माने दिन्थिफुंसालि आबै हाब्रुआव गाहाम नांदों ना हाब्रुआव माबायदि नांदों हाब्रु गोजा ना बेनो जादों माने गोल्डेन जुबलीनि एक्जिबिसन थांनाय लामानि थासारि हाब्रु जाखो मा जाखो रायजोफोर एक्जिबिसननि थासारि नायनाय माने गोबां सुबुं दङ Oh my god, Rizu नै आंनि फ्रेन्ड दङ बेजों सासे नै बे जादों नै रिजुमुनि नै दंखायो टिकेट लायाव जायो लानांगोन लाथ'ला दे अके फ्रेन्ड्स दिनै नैथि खेबनि थाखाय बेवहाय आगान होदों माने ओरैबायदि हाब्रु लास्ट दे आरो बेजों दङ नै भाई दङ बेजों आरो जोङो हाब्बाय जों हाबाखै मथ' दायो हाब्रु गोलैबालाय माथो नामा नै एक्जिबिसननि माने पुरा फुल इन्जय मोन्दों माने एबारे पुरा हाब्रु गोजा आरो दै आरो दै आरो दै आरो दै हाब्रु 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 पुरा माने हाब्रुआनो हाब्रु माने माइ गायनो हानाय होन आरो गोरबो इन्जय लागोन माने हाब्रुनि इन्जय दायो दङ आङो माने एक्जिबिसननि ग्राउन्डआव आरो बे जादों जौसां आरो बेवहाय सोलिगासिनो दङ कालचारेल प्रग्राम एसे जोंबो कालचारेल प्रग्रामाव एसे गोजोननायखौ लानोसै नङा होनब्ला फ्रेन्ड्स नैबे समाव आङो दङ जोङो एक्जिबिसननि जे जौसां बेवहाय आङो नैबे समाव दङ आरो आङो जे अरुणाचलनिफ्राय जायफोर मोसागिरि बिथांमोना आंजों नैबे समाव दङ बहुत अच्छा लगा आप लोगों का जो डांस हमको देखने के लिए मिला बहुत अच्छा लगा मैं आप लोगों से ये पूछना चाहता हूँ तो ऐसे आप लोग ये गोल्डन जुबली में आके कैसा लगा हमको बहुत अच्छा लगा एक्चुअली हम बहुत सारा प्रोग्राम अटेंड करते हैं ना तो कहीं ना कहीं ये मेरा भैया स्टोर से आप आया है तो मुझे आपके प्रोग्राम को देख के और स्टेज बनाने वाला जितना है देख के बहुत अच्छा लगा जैसे हम लोग अरुणाचल में जैसे प्रोग्राम बनाते हैं ना उससे भी बहुत अच्छा बनाया है ये ना देख के बहुत हम लोग बहुत खुशी के एंजॉयमेंट ले रहे हैं थैंक यू और मैं आप लोगों से एक वर्ड आप लोगों से जानना चाहते हैं जैसे कि हम लोग थैंक्स बोलते हैं और थैंक्स को आप लोग के लैंग्वेज में क्या बोलते हैं थैंक्स में हम लोग लोकल लैंग्वेज में हम लोग पायलिंचो बोलते हैं क्या बोलते हैं पायलिंचो पायलिंचो माने साबायखर जे थैंक्स बेखौ बुङो पायलिंचो और जैसे कि वेलकम वेलकम को क्या बोलते हैं अल्बेहाटो ओह माय गॉड थैंक यू सो मच आपसे मिलकर बहुत अच्छा लगा और आप लोग का जो डांस है वो देख के बहुत अच्छा लगा थैंक यू ओके बाय गाइस बिथांमोना माने अरुणाचलनिफ्राय ओके बाय ओके जोबोद गोजोनबाय जोङो बिथांमोनजों लोगो मोननानै स' थेंक इउ
So friends, ang जों नैबे समाव दङ नोंथांमोना नै नुगासिनो दङ जुनमनि बर' नोंथांमोन बयबो मिथिगौ जे बिथाङा सासे जाखांफु मेथाइ खनगिरि आरो गोबां सिनाय नङा होमब्ला बुंनो थाङोब्ला बिथाङा आंनि स्कुलनि माने क्लास फ्रेन्ड स' माबायदि नांदों गले जुलाय बादि जोबोद मोजां नांदों सानफ्रोमबो बेयावनो दंफैखायो आङो एक्जिबिसनाव एंकर महरै जागोन माने एंकर महरै दंखायो स' जोबोद गोजोनबाय बिथांजों लोगो मोनदों नङा होमब्ला बिथाङा दानि जाखांफु सासे मेथाइ खनगिरि स' थेंक इउ अके गोजोनबाय जुनमनि लोगो मोननानै बाय पुरा माने हालेवनायानो दंखायो बेयाव नै माइ गायनाय दङ हालेवनाय दङ आरो जायगाया बोरैहाय हाब्रु जाया जानो अखा हानो आरो हालेवनाबो आरो हाब्रु जाखागोन नङा होमबा नै माइ गायदों हादों फ्रेन्ड्स नै जोंथ' फैदोंमोन माने गल्डेन जुबलियाव माने नायनो थाखाय थेवब्लाबो गल्डेन जुबलियाव नै हाबानि कार्ड आरो हाबाया जागोन ओनसोला 15 साबायखर लिंनायनि थाखाय फ्रेन्ड्स जोङो हाबबाय दायो माने मा मुंलै मिथिला मुंजों आरो दायो जोङो लोंनो नागिरदों कफि दायो जोङो कफि लोंनो नागिरदों गोरबोनि गरम माने दिनै लास्ट डे आरो लास्ट डेआव माने मा जायो मा लोङो दिनैनो सान्स नामा दिनैनो सान्स आरो नै माने बेयावहाय मोनबाय हाबानि थाखाय फ्रेन्ड्स आङो नैबे समावहाय दङ मोनाबिलिनि सम आरो नै गाहाय दरखंनि सेराव आङो नैबे समावहाय दङ आरो आंजों जोंहा सानथामसो हाबाफारि जाबाय बेवहाय माने जोंखौ गोबां हेफाजाब होदों जोंहा सानैसो लोगोआ नै बेजों जोंहा लोगोफोर दङ आरो बेजों दङ नै रामेश्वर बिथाङा मोनसे चेनेल दङ इउटुबावहाय गेमिंनि सायाव मा मुंमोन चेनेलनि मुङा फानि गेमार 44 फानि गेमार 44 जायफोर बिथांमोना माने गेम गेलेनानै इन्टारेस्टेड बिथांमोना आंनि डिसक्रिपसनाव थां आरो बिथांनि चेनेलनि लिंकखौ मोनगोन आरो बिथांनि चेनेलाव माने हाबनानै बिथांखौ मा खालामा नोंथांमोननि खोथा नङा होनब्ला जायफोर बिथांमोना मोजां मोनदों लाइक शेयार कमेन्ट खालामनायाथ' नोंथांमोननि मावनांगौ नङा होनब्ला दायो जोङो हाबहैनोसैलाय मेन गेटसिम ना पार्टनार हाबहैनोसै ना मेन गेटसिम हाब्रुआव माबायदि नांदों हाब्रुआव माबायदि नांदों हाब्रुआव बहुत खस्थ' एकदम मजासो मोनदों नंदों जुता गलायलायो नामा नै माने जुतानि अबस्था माने दायो थांसै बै माने मेन स्टेजसिम फ्रेन्ड्स आङो फैदोंमोन माने नै स्टेजनि सेराव आरो आंनि सासे साबसक्राइबार आंथ' माने सिनायखौनो मोनलायाखैमोन नङा होनबा मा मुंमोन अजय बरा बिथाङा माने आंनि चेनेलखौ नायोनो स' आंथ' सिनायाखैमोन नालाय बिदि साबसक्राइबार लोगो मोनब्ला आरो मोजां नाङो नङा होनब्ला आरो बिदिनो सोरबाफोर साबसक्राइबारा जुदि लोगो मोनो अब्ला बिदि माथो होनांगौ अब्ला गोजोननाय मोनो नङा होनब्ला थेंक इउ स' माच अजयनिसिम थेंक इउ
लोगोसे दङ नै लोगोफोर मा मुंमोनलै नोंना रनसाय आरो रिंसार बर' बिथांमोना माने जोंखौ गोरबो खुंखुर दङ बेजों बिथाङा माने साबस्क्राइबार लोगो मोनदों बिथांजों जों रायज्लायगासिनो बिथांमोना माने जोंखौ जोबोद हेफाजाब होदों माने बिदिनो जानाय लोंनाय बेरायनाय बेफोराव स' नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय आरो नै रामेश्वर बिथांखौबो साबायखर बावदों आंनिफ्राय दायो माने जोबथारनायाव एसे मोसानानै रंजानानै माने बिदाय लानोसै माने बेनिखायनो माहाय मोसाना लांखानोसै नै गोरबोआथ' तामा मोसागासिनो आरो एसे मोसाना थांसै स' लोगोफोर आङो दायो मोनफैबाय न'सिम आरो माने हाब्रु माने बेराय माने जस गैयै जालांबाय बिराद मेंबाय आरो दायो आङो मोनफैबाय न'सिम आरो दायो उन्दुनोसै स' बाय बाय गुड नाइट